थ्रिनो हैदोंलाय बिथाङा आंखौहाय मेघालयआव खैलाबोनोहाय मावदोंमोन खुलुमबाय लोगोफोर बेंगलाय नार्जारि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय आङो दायो माखासे डनेसननि रांखौ 10,000 उइथड्र खालामहैगोन थ' नोंथांमोननो आङो देखायलांबाय थागोन नोंथांमोना नायलांबाय था आङो दा नेथ'नानै दङ माने एसे अखा हादों आं थांनो होननानै गोख्रै दुगैलायदोंमोन नाथाय दा एसे अखा हानानै थाथ'नानै दङ आंनि बे गोबाय देरायाव बेनो आंनि गोबाय देरा बेयावनो थानानै आङो बिराद गोजोननाय मोनो गोसोखौ नोंथांमोना माबायदि मोनो कमेन्ट बक्सआव खोन्थाहरनो हागोन बबे जायगायाव आङो फैसाखौ उइथड्र खालामहैगोन जोंनिथिं एटिएम कार्ड जेबो एटिएम बक्स गैया बेनि थाखायनो जोङो पार्सनेलि माबायावसो उइथड्र खालामगोन नोंथांमोना नुनो मोनगोन नायलांबाय था भिडिअआव थाबाय थाबानो जाबाय जोबजासिम नायलां आङो हारसिं जालांगोन लोगो लांफानांसिगोन आङो दानि थाखाय दोनथ'बाय नोंथांमोना नेथ'ब्लानो जाबाय mwila बाजार इयो लोगोफोर बोरैबा जाबोजोबबाय माथो बन्द' गोजा सोरा नै उइथड्र खालामग्राया बेयाव फैसा उइथड्र खालामनाया खालामो खालामनो बेखौनो खालामसिगोन जाखासै दा दानो जाखासै दा हा लोगोफोर दायो आङो फैसाखौ उइथड्र खालामग्रोनोसै 10,000आव बेसे लाखियो 10,000 औ पार 1000 थाखा लायो आरो 1000आव 10 थाखा जोंनिथिं बिदिनो खालामनानै उइथड्र खालामनाङो उफाय गैया जाहैबाय जोंनिथिं सोरखारि बेंक गैया आरो जायगाफ्राबो दाबो सोरखारि नङा जाहैबाय दा माबा फरेस्ट भिलेजावनो दङ दासो लामायाव थांगासिनो औ 10 खालामग्रोनायसै एसे 10,000आव बेसेबां थांगोन माबायालाय 100 थाखा नांगोन एक्सट्रा बख'देदो होनब्ला आङो 10,000 ग्रोब नांखागौ नालाय 10,000आवहाय 100 थाखा लागोन 1000आव 10 थाखा खरि लायो आरो 10,000 औ आंबो खुस्रा गैखाया दे थाथ' होनब्ला औ बेखौ सोनानै लानोसै दायो आङो 10,000खौ उइथड्र खालामबाय आरो 10,000आवहाय 1000आव 10 थाखा फिस लाखिबाय दायो बेयाव दङ 9,900 थाखा ग्रोबनो थ' बे गासैबो नोंथांमोननि अननायाव आङो ओमफ्राय दायो बाजाराव दसे बेरायनो थांगोन बियो खैला मैला बाजार एसे मोदानबाय जोंनि बेंक एकाउन्टनि फैसा बख'नाय रिसिप्ट बिलाबो नै ओरैबायदि गिदिर मोनखायो थ' माथो बुंबावनो ना लकेलसो जाहैबाय बिनिबो बिजनेससो अखा हानायखाय बिराद माबा जादों बाजारा एसे सोरां नङा बाजारानो दासो जाहांदों खोमा ना एसे साहा लोंनानैसो बेरायनोसै जों फंबाय फैफादों आंजोंहाय खैला मैलानि गस्ला बाजारा गाननाय जोमनायनि बाजार बियो दा आङो दसे बेरायनानै थांगोन खैला मैला बाजाराव जुथाबो बायनांगौमोनलै मानसियानो गैया नै सेरें बेरें बाजारानो गैया ओरैजों मोनगोन नोंथांमोना सेन्देल जुथा मा नांगौ गासैबो आरो लेखा बाजार बेनो
अखा हानायखाय दैस्लुं गोजा दान्दिसे बेरायनानै थांनोसै एसे साहा लोंग्रोनि जों एसे जायगायाबो लाइट गैयैखाय बिराद खोमसि जायो दा जोङो जानानै लाग्रोनोसै खरथा जाग्रोनि बियो ओंख्रि जाहैबाय खरथा लाइट गैयैखाय खोमसि नुयो सिगाङावहाय गोथाव नङा साखिनो ओंख्रियासो माथोमोनथाय लावथायसो मोनदां लावथायखौ आरो आं मोनजायामोनरा लावथाय सिखारदोंना सिखारनोसैलाय आंना बेरामा लोगोफोर होनब्ला आङो जानानै लाग्रोनि जानानै नोंथांमोनजों लोगो हमफिनबावगोन बेयावनो खैलामैला बाजारावनो गस्ला गाननो गैला लोगोफोर बेनि थाखायनो गस्ला नायदों आङो दा एसे नैबे आदानि दखानाव खैलामैला बाजाराव ओरै नानिबो दङ नै नानिया नोंसिनि आदानि फिसाजो थ' आंबो एसे नायनि गस्ला गैले जुथायाबो सेवजोब्बाय बेखौ नायदोंमोन आङो नै माबायदि गानसाबनोहाय थ' लोगोफोर नोंथांमोननि फैसाजों नङा दे आं आंनिजोंसो बायनो नागिरदों नङाब्ला नोंथांमोननिजोंसो बुंगोनलाय अब्ला आङो लाग्रोनि नोंथांमोननो गाननानै देखायगोन दाहाय र' लाबाय होनब्ला आङो आदानि दखाननिफ्राय 1000 मोननैजों जुथाजों गस्लाजों मोननै बुस्थु लाबाय हाथ' आदा ना आंबो एसे बेरायबावनि जुथाखौ गानखानोसैबो बैयावहाय एसे मुजा बायनानै र' ओरैनो हलाय नानि हाय लाहर दे बयजोंबो दे हाय बैलाय खारखोमाबा हनै नानि सासेया हाय होनहरसाय हादो दे खैलामैला बाजारनि सेन्देल दखानाव हाब गैया हाबखायो मुजा नागिरदों आङो माने मुजाया एसे मोजां नङाब्ला थाब मोनामोलै थाब सुनाङो ओंखायनो दाख्लै गांसे लांदोंमोन साननै गानगासिनो जा मोनामो मुजानि दसावबो जायो खैलामैला बाजारनि सेन्देल बाजार गैया सेन्देल दखान ओरैबो नै बेजों गासिबो लानायनोसै बेखौ आरो जुथाखौबो गानलांखानोसै अबस्था गैला नै जुथाया बेनिखायनो गोदान बायनांदों नै जिला जोबखाबाय गानलांखानोसै लोगोफोर बेनिफ्रायनो गानखाबाय होनब्ला लोगोफोर गानलांखानोसै आरो बेखौ बिदाय होनोसैलै खैलामैला बाजाराव जायगा हरनोसै बिदायसै थाथा अखानि सिजन सफैबाय लोगोफोर दा साथा बायना लाखानांसिगोन रेडिनो साथा दखान नै साथा दखान दखानदारा हायखौ आंबो गंसे लांगोनलै साथा 3 होल्डिं এনেকা ডিজাইন কিরকম फसायो नामा नोंथांमोना बेफोरबायदि साथानै लांफैनो हागोन खैलामैला बाजाराव आंनाव फसाया आंदि मुसिगोन आंनाव फसाया बेबो मोजां बेबो गिदिर आङो गिदिरसो नांगौलै आङो साथा लाग्रोनि होनला लोगोफोर अखा सिजन सफैबाय साथायाथ' अनेक खामानि होखागोन लोगोफोर बे साथाखौ आङो 250 थाखानि थांनाय बोसोराव लाना थांदों 250ल'खा ओमफ्राय नै नायदो 400 थाङो बे साथायानो होमब्ला मा संसार जानो थ' साननानै नाय लोगोफोर जोङो बे 250 थाखानि बायनाय साथाखौ आं दा बे आरो नेक्स्ट बोसोरावहाय 400 थाखानि बायफिननांगौब्ला मारै जानांगौ जाखो थ' एसे
रायजो राजाफ्राबो एसे बेबायदि बाजारनि मावनि बागै जेबो मावा नालाय बेनिखायनो गोरों मानसिफ्रा नाजानांगौ बे बाजार कमिटिनि माबाफोरखौहाय एसे रेट कन्डिसनाव फाननोहाय दा जोङो बेखौ 400नि बायफिननांगौब्ला 250 थाखानि मोननाय मालखौहाय गैला आं बुंनो रोंला बाजार गेजेराव एसे बेरायनि दसे लाखांजोबबा गासिबो खामानिफ्राथ' जाजोब्बाय थ' दा एसे बेरायगोन जोंहा बैयाव सासे इउटुबार दङ बेजों लोगो हमहैनि एसे खानायफ्राबो जायला जाजोब्बाय साथाबो गंसे लाबाय नै थांनाय बोसोरावहाय 250नि बायनायखौ दा 300नि बायनांबाय बिदिनो नांलायदाबनो साथा लादों नै एसे बिथाङा डाबल खामायोलै जोंहा बेखारसो हाय लाहरदो दे एसे गोदो मेघालयआव ट्रेनिं हैदोंलै बिथाङा आंखौहाय मेघालयआव खैलाबोनोहाय बिथांजों गोबां खामानि मावहैदों आं मा नुहुनाखौ जाखो बुंदोल' रायलायदोल' नोङो मावदोंमोन मा मेघालयआव आं फार्स्ट टाइम खैला बोनो थांला खैला बोहैदों दे आङो खैला बोनो थांला आंथ' गोदान नालाय रावबो लाफाया आंखौ बिथाङा लांनानै ट्रेनिं हैदों आंखौ गुदुं सिङावहाय हाब्रुआ हान्थुफा गोदोलायनाय खस्थ' मस्थ'यै सोलिदों औ एकदम गारिखौ बोनो हाला मावस्टेमलायलैबा होनलायखादों ओमफ्राय दा फोरोंनायफ्रा ट्रेनिंआ एसे बेरायनाय नामैनो ब्लग खालामलाबायदां ओमफ्राय दा मा सोलिना दं फोनो गोदाव सोरावलै आंनिया आङो नोंथां बाजैमाखौबो लोगो मोनबाय सानसे आङो दायो बे मैगं बाजाराव बेरायदों खैला मैला बाजारनि मैगं बाजार बियो लोगोफोर ओरैबो देखायोमोन ओमफ्राय बियो दख'ना बाजार ओमफ्राय बियो मैगं बाजार बेनो दख'ना बाजारा खमथार माथो दिनैहाय आनैखौ नुदां हरनानै भिडिअ खालामबाय दा आंनि आनै नै बियो मा औ खिन्थादों ओंखायनो मैगं बाजार इयो खैला मैला बाजारनि मा गस्लासो लादों ओमफ्राय साथा आइनि अपारेसन दङ समबाराव लांनो नागिरदों बहाय लांनाय जायो नायनोसैल' काजलगावआव सोनांगौ ना आगस्टिनाव सोनांगौ जादों मा काजलगावआव खमसिन थाङो आफानि बिनानावखौ लोगो मोनदोंमोन दसे रायलायबाय आं ओरै बाजार दख'ना बाजार जानानै थांदों दिनै खमथार माथो दख'ना बाजारा लांदां नुदोंलाय दिनैहाय दख'ना बाजारखौ थांनायसै आङो लोगोफोर दा लोगो मोनसिगोन आङो फंबायखौ नागिरग्रोनि ओमफ्राय थांनायसै दे एसे बेनो खैला मैला बाजारा आं नोंथांमोननो देखायबाय सुमा लानांगौमोनलै एसे हमनोहाय दाम माबायदिफ्रा मोजां जागोन नायनायनि बेबायदि हमब्ला एसे समायसिनो नामा आङो बेखौ नायग्रोनि लोगोफोर माबायदि नुयो कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय बेखौ लाबाय आङो 100 रांनि माने बाइक सालायनाय मा सालायनायाव हमलाबायनो माबायदि नुदों नोंथांमोना कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय थांनो ओंखारबाय लोगोफोर एसे बोख्रायबाय खोमालै बाइक सालायनाय
मालाय आंखौसो गाज्रि नुदों बाइक सालायनायफ्राव एम्फौ माबा बायदिसिना बारस'नो बेनि थाखायनो लानाय जाबाय थांनो ओंखारबाय दायो आरो फैसा बहननायनि डिटेल्सखौ आङो होगासिनो नोंथांमोना नेबाय थाब्लानो जाबाय हा नै भिडिअ खालामदों आङो गय जानानै थांनोसै माने बिदि सस्रमा गोसोम हमलाबो बिदि भिडिअ खेबनाय मा खेबनायाव एसे सावसिन जायो बेनि थाखायनो लानाय जाबाय आरो बाइक सालायनायाव नांगौ एम्फौ बायदिसिना बारस'नो दसेनि उनाव लोगो हमफिनगोन लोगोफोर आङो गय जानानै थांनोसै न'आव लोगोफोर दायो फैसा उइद्र' खालामखांनानै न'आव सफैफिनबाय आङो बाजारनिफ्राय आङो फैसाखौ आइनि आखायाव जमा होजोबबाय दायो दा आंनाव लाबाय थायोब्लाथ' गोमानोबो हागौ नालाय आंथ' जायगा दाबसेयाव थाबाय थाया ओरै थांलायनो बेनि थाखायनो दा आइनो होबाय आङो दा आं फार्स्ट टाइम आंनि न'खरनिफ्राय मावजेननाय जाहैबाय आरो आङो बेफोरबायदिखौनो मावलांबाय थागोन नोंथांमोना नुलांबाय थागोन थ' हेल्प हरग्राफोरनि थाखाय डनेट हरग्राफोरनि थाखाय डनेसन हरग्राफोरनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोबोद साबायखर बावहरनाय थाबाय नोंथांमोननिसिम आरो नोंथांमोनखौ इसोरा बोर होथों हाजासे आंनिफ्राय इसोरनिसिम आर'ज आङो गासैबो डिटेल्सखौ नोंथांमोननो खोन्थालांजोबगोन आरो जोङो हस्पिटालाव समबाराव एडमिट जागोन जिनाखि 6 बोसोर मालायनि आखायाव गोदोनानै दं होननाय बारिया बे बारिया बेनो आंनि उनाव थानायानो आरो माथो बुंबावनो लोगोफोर प्रब्लेमा जाबायानो जाहैबाय नायनोसै इसोरा बबे लामाजों दैदेनलाङो थ' बेफोरावहाय खुसियाबो गोमानानै दङ मिनिनो सानब्लाबो गोसोआनो बोरैबा जायो आङो नोंथांमोननिसिम बेखौल' खावलायनो सानबावबाय बे भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक होनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव अननानै आंनि चेनेलखौ थाब साबस्क्राइब खालामना होदो माने गोजौ लेभेलाव दावखोलांनायनि नोंथांमोना आङो बेबायदि हेल्पिं भिडिअ लाबोबाय थानो हानायनि नोंथांमोना नुनो मोनबाय थागोन दिनैनि भिडिअआ एसेनोसै आङो बेयावनो बिदाय लाबाय नोंथांमोनजों भिडिअआबो जा गोलाव जाबाय थ' गोजोननाय थाबाय बयनिसिमबो बाय बाय